जानाया बिदिनो फुङावहाय बे खोथिया फुबाय बिहामजोआ खोथिया फुनानै बियो ओमफ्राय बेलासि 3था समावहाय बियो आंनाव सोंदों आं थिबखौ आलासि जानो लिंहरदों जोंनि बाबा मामिना लिंहरदों बेबायदि होनबाय ओमफ्राय आं बिदि होननायावहाय आं होनदों थांनो नाङा गाबोनहाय माइ गायनांगौ आं बिदि होननाय जादोंमोन। फिसौआ लोमजादोंमोन लोमजानायखाय आं बादा होदों आरो दाथां एफा गोजान थिबखयाव मथरफोर सान्दुं दुंफ्लांबायला गरम जागोन होननानै आं बादा होदोंमोन आरो बे फिसौखौ होननानैहाय जाहाथे बे फिसौखौ जों मोनफिनो आरो जोंनावनो बेबायदि फैनानै थाफैफिनो बिहामजोआ। मा गामि? जोङो सान्थिफारा न' सान्थिफारा नामा? रायजोफोरखौ नुसनबायोबा औ मा खावलायहरगोन? जेन'बा सोरबाफोर नुसनबायला बेयाव खिन्थाहरथोंसै जोंनावनो फैनानै बे फिसाखौ लानानै फैथों उनावहायथ' बे फिसाखौ लानानै फिसाया गैयाला जेबो उसुबिदा गैया दा फैफिनबायबाबो? एसेबो गैया फैनानै थाफैथों बे फिसाया गोरलै जों अबाव लानानै बहाय थांनानै खामानि मावना जानो बेलाय। आदसा आंनि न' खाथिनिनो आदै रनेन नार्जारिनि बिहामजो बेयो थांनाय सुक्रुबार बेलासि टाइमाव बियो न'निफ्राय ओंखारबोदों। न'निफ्राय ओंखारबोनानै बियो रुनिखाथासिम थांदोंमोननो रुनिखाथानिफ्राय फैफिननानै गावनि बिदानि न'आव हरसे थाहैदों। अखानायै फुङाव सुनिबार जाबाय 18 थारिख सुनिबार फुङावनो बियो बाजाराव फैनाय लोगो लोगो सोरजोंबा लोगो हमनानै दस्रायाव थांदों बायदि न'खरनिफ्राय सन्देह खालामदों। दा न'खरनिफ्राय बेखौल' लुबैयोदि माने उन्दै गथ'खौ लानानै अबाव थांनो मा खालामहैनो मा जाहैनो नैबेखौ सिन्था खालामनानै दा न'खरनिया खावलायफिनो रायजो राजानियाव जाहाथे जिथुनाखि दा मबाइल नाम्बार होगोन बे मबाइल नाम्बाराव अननानै खोन्थाहरलायोबा मोजां जागोन। माने उन्दैया बेमारबो जादों माने मोदोमा थिफुखांनाय जादों बे उन्दैना ओंखायनो सिन्था खालामदों दुखु फोरमायदों न'खरनिफ्राय जाय बिथांमोना बे मानसिखौ लोगो मोनो मबाइलाव होनाय बे निउसाव होनाय मानसिखौ अननानै मबाइल नाम्बाराव खोन्थाहरोब्ला जों मोजां मोनगोन। न'खराव दावराव दावसिया एसे एनै जाखायो संसार जानाय बेलायाव जाहाथे बेफोरखौ गोबां बेले बेजे सानालासे फैफिनोब्ला न'खरनिया बोजबफिनगोन होनदों। दा बेखायनो आङो खावलायनाया बेनोल' आरो। मा जादों होनदों? दाथ' माने आंनि बिहामजोआ माने बेलासियावहाय ओंखारबोदों सान हाबनानै ओमफ्राय दा ओंखारना दा गारि हमनानैहाय बियो टट' हमनानै रानिखाथायावसिम थांदों आरो जेनेबा हजोंनो जों न'निफ्राय ओंखारबोनाया सान हाबखाबाय रानिखाथासिम मोनहैनायाव 7थासो जाहैबाय। ओमफ्राय दानिया बे टट' ड्राइभारा नुनानैहाय सिनायनानै बियो हाब बिदिथ' जाया माने गावनि लोगोनाव थांनो होननाया सासे हौवाफोरजोंसो लोगो लाहैबाय गारियाव। ओमफ्राय दानाथ' नुनानै तुरन्त माने न'आव लाबोफिनो होननानै बुंबाय आरो बेखौ बिहामजोखौ। फिसौबो दङ फिसाबो अनथावथाव ओमफ्राय दा बे बुंबाय आरो माने ओरै होनदोंनो हाब टट' ड्राइभारा माने आं नोंखौ न'आव लांफिनसै ओहो आं ओरैहाय थांला न'आव थांला नांगौबा थैबाबो आं थांला होनना बुंनाय जादों इयो। थैबाबो थांला होनबाय नालाय होमबालाय बियो ओरै होनबायनो हाब नोङो बेबायदि थाङाबा आं नोंनि नोमा नोमफा असेनाव आङो दोनहैनोसै होननानैहाय दा सिमला बागानावहाय बिदानाव दोनहैनाय जादों आरो। बिदानाव दोनहैनानै खुनुरुखुम हरसे थाबाय दोननानै हरसे थाबाय। ओमफ्राय बेबो जा नुनांगौ रानिखाथायावहाय जा नुदों हौवाजों थांनायखौहाय बे जाथाय जानायखौ गासिबो बेयाव सिमला बागानाव गासिबो फोरमायनानै खोन्थाबोजोबखादोंमोन। नाथाय बियो न'नि मानसिफ्रा बारा दायथ' लायाखिसै। ओमफ्राय दाना फुङावहाय बाजाराव ओंखारलांबाय मबाइल बानायनो होननानै आरो गावसिनि न'नि मानसि बिबाजैजों थांफाबाय जयैनो थांबाय बेयाव थांनानै दाना जेबो सानसु मोनहांमा जाबा दाना मबाइला रायज्लायगासिनोखा नालाय बियो दाना बबेसिम सफैखो होननानै रायज्लायलांगासिनो आरो नै सानसु मोननोसै होननानै बिदि बुंदों जाहैदों बिहामजोआ। ओमफ्राय दाना सानसु मोनहैबाय दानाथ' बेहा खरस खालामनांगौ ओमफ्राय दाना गावना एसे मबाइला गाज्रि नालाय आं मबाइल बानायनोसै नोंहा खरस खालामदो होननानै आलदा आलदा जाबाय। आलदा आलदा जानानै दाना हाखु दाखु लं थांनानै गारिसो गाखोखो ना माखो दा बेनिफ्रायनो गोमानाय जाबाय आरोखि। बेसे गोबावसै बे जाथाया? जाथाया सुनिबार फुङाव। औ फुङाव। न'खराव माबाफोर दावराव दावसिफोर जादोंमोन नामा? न'खरावथ'
जोंनिफ्राय बिहाव बिखुनजोनिफ्राय जोङो जेबो दावराव दावसि गैया, जेबो रायाखैबो थोबसेबो जेबो बुङाखै। दा बबाव थांदों बायदि सन्देह? दा थांनायाथ' जोंथ' मिथिला बबे जायगायाव थांदों। सोरजोंबा थांफादों नामा सन्देह? सन्देहआ माने जों जे बै जाय जाथाय माने टट' ड्राइभार खोन्थादों बे हौवाजोंसो सेंग्राजोंसो थांदों नामा जों बेखौ सन्देह खालामदों आरो बेल'। ओमफ्रायथ' जों नुनाय गैया बेनिफ्राय। दा मा लुबैदों? फैफिनजानो लुबैदों? दा फैफिनजानो लुबैदों आरो फिसौ दङ बिमा अनथावथाव। उन्दैफोर दंमोन नामा? फिसौ दङ सासे 1.5 बोसोरनि। बे न'आव दं नामा? बिमाजों थांफादों। बिमाजों लांफादों? औ बिमाजों लांफादों औ। रायजोफोरखौ बबावबा नुसनबायोबा मा खावलायगोन? बेफोरखौ अननानैहाय गासिबो खोन्थाहरबा जागौ आरो मबाइल नाम्बारफ्राव होखो फैफिनबा औ बजबनानै औ लाफिनगोन नामा? लाफिनगोन औ। फिसाइया न'आव थायो ना बबावबा? बेंगालराव दंहैयो, मास मोनथाम जाबाय थाहैनानै।